खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि चेकखौ गथायनानै होनाय जाबाय। नंगौ, बिटिआर सरकारा मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि चेक राननानै होदों आरो दिनैसिम बिटिआर सरकारा बर' हारिनि बिगियारि एबा मुंख्लं नखरफोरनो खमैबो 630निबो बांसिन नखरफोरनो 5 लाख रांनि चेकखौ गथायबाय एबा अनसुंथाइखौ गथायबाय। नोंथांमोना मिथिगौदि बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जादोंमोन आरो बे जानुवारि खालारनि 27 खालारनिफ्रायनो दिनैसिम बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव बिटिआर सरकारा 630निबो बांसिन मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि चेकखौ गथायबाय होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों आरो फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारनिफ्रायनो मोनफ्रोमबो मुंख्लं नखरफोरनो बेबायदि 5 लाख रांनि चेकखौ एबा 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायो। बे समाव फिन फोरमायबावोदि दिनैसिम बिटिआर गोजोन गोरोबथा आरो जाय समनिफ्राय बिटिआरनि प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जादों बै समनिफ्राय दिनैसिम बिटिआर सरकारा खमैबो 630निबो बांसिन मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होनाय जाबाय होननानै बे समाव फोरमायो। दानिया फैदो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मुंख्लं नखरफोरखौ लानानै आरो फैबाय थानाय समाव माबायदि थांखि लादों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। गासैनोबो 1 लाख करि जोङो चेक होनायनि बाथ्रा दिनै जोङो लादों आरो बिथांमोननो चेकखौ थाबैनो होनाय जागोन आरो बेजों लोगोसे गुबुन जेखिनि मुंख्लंफोर दंबावो बिथांमोननि थाखायबो एक्स-ग्रेसियानि थाखाय स्क्रुटिनि खालामबाय थानाय जादों, भेरिफाइ खालामबाय थानाय जादों। जायफ्रा थालांनाय बिथांमोनाबो लासैनो मोनलांबाय थागोन आरो जायफोर भिक्टिम्सफोर बिथांमोननोबो जोङो गुबुन राहायै मदद खालामनो थाखाय थांना थानायनि राहा लामाफोरनि बाथ्राफोरखौ जोंनि गभर्नमेन्टआ जोङो सानगासिनो दङ।